हेल' लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थागोन दिनै बर' हारिनि मोनसे नेरसोन एम्फौ लाथा नै मोनबाय बेयो नै दां खेबसे न' ओइ एम्फौखौ थिखांलाय एम्फौखौ ओइखौ गोरलैयावबा दांनो हायो जेबो नङा नोंथां नै नाय इगिया नाय गोलैबाय नै नाय इगिया नुदों ना इगिया नै नाय इगिलाया नुदों नै ए अरिजिनेल बर' इयो बासा लुनो होदो बेयाव बिलाइ होना होदो बासा लाथों होननानै नै बेबायदि जागोन आरो ना लोगोफोर आरो मेइना जाबाय नै बियो बर'नि नेरसोन बे बुस्थुआ जायनि न'आव दोङो बेखौ सानना ला बे बर' न'खर बेफोरखौथ' दा नुनो गैलानो मथा मथि मानसिफोरा फिसिनोनो गारबाय बेखौ बर' मानसिफोरा सिङावबो गोलैना दङ नै लोगोफोर बिराद खस्थ'लै लोगोफोर बिराद खस्थ' बिलाइ लाना फैयो 15-20 किल'मिटार साइकेल सालायनानै बेखौनो नै मालिकआ नै बिसोर सानैयानो आरो मा देलायलायनांगौ इलाय नै फिथोब खाबाय दं नै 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 बिमारा सोंबाय दं खोमा इने नै बोरैबा गोमोन फैनाय इयो गोमोन फैनाय बेखौ दा नै होसिगोन आरो ना फिथोब थाबबाय दङ नै जाखान्दा बिलाइ जाखांनानै थाराया थालांदो आरो बेफोर मोननाय चेक खालामबाय नों फिथोब खानो होसिगोन नै बेखौ दा बोखारबाय दोङो बिलाइनिफ्राय जाबाय जानो हानाय जाबाय बेयो बेखौ दा बोखानानै